बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बयनिबो बिफा बिनि आदर्शजों जोङो गाइडेड बिनि साफा साफा सोलोंसा हिसाबै शिष्य हिसाबै जोबोद देरगानाय मोनदों आरो जोंनि दैदेनगिरि एबा बिफानि नामा जेला गोजौआव थांगोन जोंनि जि सिन्ताधारा साननाय हनाय जोंनि जि आदर्श बेबो गोजौआव थांफायो बड'फाया जेसेबां सारा भारतबर्षआव स्वीकृति मोनगोन जोंबो जोलै हिसाबै आरो बिथाङा दैदेनलांनाय आफादनि जि मर्यादा बेबो गोजौआव थांगोन आरो दिनै जि मोनसे मर्यादा एबा स्वीकृति एबा जि रिकगनाइजेसन होबाय भारत सरकारा बे जोबोद जोंनि थाखाय बाख्नायथाव देरगाथाव स्टेचु लामानि मुं बे बिगिनिं होननानै जों लानांगोन आरो निस्सय बड'फानि नामै गोबां मावबावनांगौ खालामबावनांगौ निस्सय दङ आरो फारि फारि जिहेथु जोङो जयैनो बेखौ मावफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथियो आं एसे सिगाङाव बेखौनो बुंबाय बिथांनि मुङा बिथांनि मर्यादाया जेसे गोजौआव थांगोन जोलै हिसाबै आरो बिथां दैदेननाय जि आफाद बिनि मर्यादायाबो गोजौआव थांगोन दिनै एज ए हल जि मोनसे प्रसेसजों जाथिखौ सिगांथिं लांनायनि राजखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव बिभिन्न बिथिङाव बे मोनसे माने प्रक्रिया स्टेप बाय स्टेप बयनिबो बहाय जि कन्ट्रिबिउसन मुंख्लं जोहोलावजो बिथांमोननि आरो दिनै जाय फरफ्रन्टआव मोखाङाव थानानै जाय दिनै दैदेनदों बिथांनिबो जथेस्थ' बहाय अबदान नाजानाय जथेस्थ' बहाय दङ आरो एज ए हल जोंथ' बेखौनो लुबैयो बयबो बेखौनो लुबैदों आरो बेबायदि एचिभमेन्ट बे मोनसे एचिभमेन्ट माने जों देरहानाय आरो बे एचिभमेन्टआ जाबाय थाथों बेखौनो जों बयबो लुबैयो गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन